हे एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय स' लोगोफोर जों दिनै काजलगाव हाथायाव थांनो नागिरदों बेसेबांबा गोबावनि उनावहाय ओमफ्राय बाजाराव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि बाजाराव थांनायखौ मा बायनाय जायो मा मानाय जायो मिथिला आरोना ओमफ्राय थांसै थांबा मिथिगोन होदो बिदिब्ला बिराद भिर आरोना काजलगाव आराम ओरै खुलुमनानै दोनजागोन ना दे सोंलाय खिमान होननानै सों बिजिनियावनो माबा काजलगाव हाथायाव ओमफ्राय जोंहा बिमाखौ लोगो मोनबावबाय सोरबा आइखौ लोगो मोनदों बेबो मोदोम सुनायाबो लाबाय माइरं 50 केजि लादों आङो आयं फैदों आइखौ लाबाय गांसे ब्लाउस बिदि कालारनि स्टन कटले लोगोफोर सफैबाय न' सफैबाय ओमफ्राय मा लाबोखो नोंथांमोननो देखायनोसै एसे बिराद बुरजा जोगोनार सामब्राम थाव सामब्राम गुफुर दालि टमेट' फानलु पियाज आलु मैथा ओमफ्राय बेवहाय ब्लाउस लाबोदोंमोन आङो ब्लाउस बाजैया देलायग्रा लाबोदों ओमफ्राय नैबाव आंगुर फिथाइ ओमफ्राय नैबाव दुन्दिया ओमफ्राय नैबाव बादाम बेयाव ना फंकास ओइ माइब्रा लाबोबाय लोगोफोर नै जानथा लाबोबाय जानथा जौआव सोनानै बिनिफ्राय हाननानै लोंसिगोन आरो जों लाबोखाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ आंना बेखिनियानोमोन मोजां मोनोबा लाइक खालामदो अननानै प्लिज बयनिसिमबो थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय एन्ड लाभ इउ अल बाय बाय